लोगोफोर आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय। Oh, you're so funny. आङो आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जायोबा निमाहा बिग्रोनाय थाबाय। आंनि बुंनायफ्रा माबा मोनसे भुल जाफ्लांदोंबा आं गिबियावनो आङो निमाहा बिग्रोखाबाय आरोना। ओमफ्राय जायखौ रायनांगौमोन बेखौ रायाखै, एसे बेफोरखौसो बुंनांगौमोन आरो। जेनेबा बयबोथ' दायो मिथिबाय जानांगौ, दिल्लीयाव बनसुआ जन्तर मन्तर स्ट्राइक खालामहैनायखौ मिथिखाबाय जानांसिगौ। दायो मा जादों, हमना लांनायखौथ' बयबो नुबाय जानांगौ निउसफोराव, फेसबुक ससियेल मिडिया बायदिसिनाफोराव। आं बेखौनो सावरायनो नागिरदों लोगोफोर। ओमफ्राय आसलथे बिसोरो माबाखौसो एसे बिटिसिनि लिडारखौसो रायनांगौमोन। प्रमद बर'खौसो मानो मोजां मावाखै, बोरै मावदों, बोरै खालामदों, बोरै जाखो, गामि दानख'नाय दाजाबनाया बोरै जाखो, सनितपुर आरो बिसनाथआ बोरै जाखो, बेफोरनि सोमोन्दैसो बुंनानै बेफोरखौसो मोजां मावाखै, इमप्लिमेन्टेसनखौ मोजां खालामाखै, सुक्तिनि माबाफोरखौ मोजां मावाखै, दफाफोरखौ माबाखौथ' रायनो हाया माथो बिसोरो। जोंनि आसामनि शर्माखौथ' रायनो हाया माथो, शर्माखौ। बेखौ रायनाय लोगो लोगो जेल थांनांगोन ना बुस्थुआ, बेबायदि आरो। बेखौथ' रायनो हाया माथो, जेबो बुंनो हाया बेखौ। ओमफ्राय मा गावजों गावसो दावराव दावसि। सापर्टआनो दङ बनसुखौ, आंबो सापर्ट खालामबोदों आरो। गोदान जाबाय जेथिया जोंनो बड'लेण्डखौ नांखागौ नालाय जोंनोथ', मानो होनबा गहपुरा, बिश्वनाथ, सनितपुरा जोंनि बिश्वनाथ दासिमबो हाबाखै नालाय। गेजेरावनो दङ ओरैबो BKWSC आवबो गैया, बिटिआरआवबो हाबफाजागोन जाया खुनु गुद गैया। दा जोङो थगायनासो दोनबाय नामा, थगायथ'नासो दोनबाय नामा रायजोफोर? कमेन्टआव हरदो जोंना बोरै जाखो, ना हाबगोन ना हाबमारा, बेफोरनि सोमोन्दै। बिदिबा उनावहाय उननि समफोराव जोंनिथिंजायबो बिश्वनाथ आरो सनितपुराव माथो बनसुनि माबाफ्रा, बनसुनि दैदेनगिरिफ्रा ओरैबो लासै हाबबोसिगोन। बोरै जाखो, बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोरा मानो मावजायाखै दासिमबो, माबोरै जाखो, थगायनानै दोनसिगोन नामा, मोनसे उनाव मोनसे थगायबाय थासिगोन नामा, जोंनि बिश्वनाथ सनितपुरखौ हाबहोनो हागोन हाया, बेखौ हाबहोनो हायाबाथ' आरो उनाव बिराद दावराव दावसि जागोन, नङा होमबा? उनावथ' बिराद दावराव दावसि जागोन बेबायदिबा। ओंखायनो जोंनो माने जेरैखि जाया माने बेखौ फटाफट मावना होनांगौ, बेफोर खोथाखौबो बुंनांगौ। ओमफ्राय जेनेबा आंनिबाथ' बेखौ एसे, ओमफ्राय बोरैथो पारमिसन लाना थांखो, पारमिसन गोनांखौ मानो बेबायदि पुलिसफ्रा हमना लांनो मोनखो बिसोरलाय? ओरैनोथ' पारमिसन लानानै थांखादोंमोनाव, पुलिसफ्राथ' आरो बेयाव पारमिट लाखानायखौ, खालामखानायखौ माबोरैथो बिदि पुलिसफ्रा लांनो मोनखो? बिदिथ' लांनो मोनामोन। बे जोंनि भारतनि संबिधानावथ' बिदि पारमिट लाखानाय मोनसे मिटिं खालामनायखौथ' बिदि लांनो मोनामोन ना। बे सोरनि माबा जाखो बेलाय? सोरबा फाव फान्दायदों, सोरबा एरहरदों नामा? सोरबा एरहरनानै माबा मोनसे खालामहरदों नामा? बिदिथ' मोनामोन, बिदिथ' जायामोनामोन ना। बे पारमिट लाखानायखौ मानो बिदि लांखो? दा जोंनि बर' हारिखौथ' बिराद लासिं खालामनाय जाबायना। गोदान बनसु आफाद दानायखौथ' एकदमबारे लासिं खालामनाय जाहैबायना बियो। मानो बेबायदि पुलिसफ्रा पारमिट लाखानायखौ मानो लांनो मोनखो? खमसे खम डिक्लेयार होग्रोनांगौ, बेयाव मिटिंखौ खालामनो होआबा होआ, सिगाङावनो बुंखाना होनांगौ, मिटिं जों खालामनो होआ, जोङो डिक्लेयार, जोङो पारमिट होआ, जोङो पारमिट होआबा होआ बुंखानांगौ सिगाङावनो। पारमिट होनानै ओमफ्राय मानो बेबायदि मिटिं गेजेराव, रायजोफोरनि गेजेराव मानो बिदि लांनो मोनखो? बेथ' जायाखै। अनेक साननो लगिया जाबाय, नङा होमबा लोगोफोर? बेखौनो आं सावरायना लाबोदोंमोन दिनैनि ब्लगखौ लोगोफोर। आंनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो, सोरबाफोर गोदान दंबा साबसक्राइब खालामदो। आं बिदिनो आरो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि दुखु जारलाफोरनि माखासे भिडिअ लाना फैगोन आं बिदिनो। ओमफ्राय लोगोफोरा नायबाय थादो आरो सापर्ट खालामबाय था गावजों गावनो। ओमफ्राय सोरबाफोर गोदान दंबा साबस्क्राइब खालामना होदो। थेंक इउ स' माच लोगोफोर। जय हिन्द।